नोंथांमोन गासैखौबो गोदान रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै 12 सुक्रुबार आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मैयानि आरो दिनै फुंनि गोनां रादाबफोरखौ फोसावनाय जागोन। दा बे हिसाबै आसामाव मैया गंब्रै जायगाखौ थामहिनबा मोनब्रै जायगाखौ कन्टेनमेन्ट जनाव लाखिदों आरो बेफोर जायगाफोरा जाबाय कुशल नगर, बे बामोननि मैदामनिमोन आरो बेनिफ्राय दङ बिरुबारि, बेनिफ्राय बरसापारा आरो गुबुन मोनसे जाबाय आटगाव पुखुरि पारमान। दा बे मोनब्रै जायगाखौ कन्टेनमेन्ट जनाव लाखिदों। गुबुन फारसेथिं मोनसे मोजां खौरां, मैया आसामाव गासै 183 कभिड-19 पेसेन्टखौ नेगेटिभ मोननायनि थाखाय हगारना होबाय आरो मैयानि दिनावनो गासै 111 गोदान कभिड-19 आसामाव मोननाय जादों। दा बे हिसाबै आसामनि टटेल केसखौ नायोब्ला आसामाव गासै 3430 जाबाय, बेनिफ्राय हगारना होनायनि अनजिमा गासै 1430 जाबाय आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ गासै 1989 आरो थैनायनि अनजिमाया गासै 7 आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3। गुबुन फारसेथिं आसामाव जेरैबायदि कभिड-19 बांगासिनो दङ, नर्थ इस्टनि थामहिनबा सा सानजा रायजोफोरनि गुबुन रायजोफोरावबो कभिड-19 केसेसआ बांगासिनो दङ। दा बे हिसाबै मणिपुराव मैया 31 गोदान कभिड-19 केसेस मोननाय जादों आरो दासान्दि मणिपुराव गासै 269 बेरामिफोरा एक्टिभ जानानै दङ आरो बेवहाय मणिपुरनि टटेल केसआ जाहैबाय 342। गुबुन फारसेथिं नागालेण्डआवबो मैया 2 मानसिनि देहायाव कभिड-19 केस मोननाय जादों आरो नागालेण्डनि टटेल केसखौ नायोब्ला दासिम 130 जाहैबाय आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ गासै 108 आरो रिकभार थामहिनबा बारग'नायनि अनजिमाया गासै 22 जाबाय। त्रिपुरायावबो मैया 31 मानसिनि देहायाव गोदान कभिड-19 केसेस मोननाय जादों आरो बे 31नि मादाव 17 जाबाय वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्टनिमोन। गुबुन फारसेथिं 8 जाबाय हिजालानिमोन आरो 3 जाबाय गुमटिनिमोन आरो 2 जाबाय उनक'ति आरो गुबुन सासेया जाबाय धालाई डिस्ट्रिक्टनि। त्रिपुरानि टटेल केसखौ नायोब्ला त्रिपुरायाव गासै 898 जाबाय आरो एक्टिभ केसआव दङ गासै 660 आरो बारग'नायनि अनजिमा गासै 238 जाबाय। गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना SSLC आनजादखौ उथ्रिबाय बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां, आसाम गभर्नमेन्टआ फ्रि एडमिसन खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो बेखौ मैया मोनसे नटिफिकेसन इसु खालामनांगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। गुबुन फारसेथिं आसामाव दासान्दि कभिड-19 बांगासिनो दङ आरो बेफोर गासैबो कमिउनिटि ट्रेन्समिसन जादों होननानै सन्देह खालामदों। बेखायनो स्टेट फर हेल्थ एन्ड मिनिस्ट्रि वेलफेयार बायजुस हाजरिकाया मैया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि सोरखारा लकडाउनखौ होफिननो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। गुबुन फारसेथिं आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ सनु सुदखौ गावनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरदों, मानोना बिथाङा आसामनि गासै 180 खामानि मावग्राफोरखौ एयार एसिया फ्लाइटनि गेजेरजों मुम्बाइनिफ्राय सिलचरसिम दैथायहरनायनि थाखाय एरेन्ज खालामदों। बेनि थाखायनो आसामनि CMआ सनु सुदखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। गुबुन फारसेथिं मैया साननि 12 रिंगायाव NIR 2020 रेंकिंखौ फोसावबाय। दा बे हिसाबै टप 1आव NIR रेंकिंनि टप 1आव थानाय इनस्टिटिउटनि मुङा जाबाय IIT माद्रासमोन आरो बेनिफ्राय सेकेन्डआव थानाया जाबाय IIC बांगालर, बेनिफ्राय थार्डआव दङ IIT दिल्ली, 4थआव दङ IIT बम्बे, 5आव दङ IIT खड़गपुर, 6आव दङ IIT कानपुर, बेनिफ्राय 7आव दङ IIT गुवाहाटी, 8आव दङ JNU थामहिनबा जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि निउ दिल्ली, बेनिफ्राय 9आव दङ IIT रुड़की, बेनिफ्राय 10आव दङ बनारस हिन्दु इउनिभार्सिटि। मख'जाथावदि बे गं 10 इनस्टिटिउटफोरा टप 10आव जायगा लाखिनो हादों। गुबुन फारसेथिं गुवाहाटी इउनिभार्सिटिखौ बुङोब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटिया 62 थामहिनबा टप 72 जायगा मोननो हादोंमोन आरो तेजपुर इउनिभार्सिटिया जाबाय 65 आरो सिलचर NIT सिलचरा जाबाय टप 94आव थानो हादोंमोन। मख'जाथावदि बेफोर गासैबो टप 100आव थानाय NIR रेंकिंनि 2020निमोन। गुबुन फारसेथिं नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हायो nirfindia.org आव थांनानै नोंथांमोना बेवहाय केटेगरि वाइसबो चेक खालामनो हायो, इउनिभार्सिटि हिसाबैबो चेक खालामनो नायनो हायो, इन्जिनियारिं बा मेनेजमेन्ट, फार्मासि, कलेज, मेडिकेल, ल, आर्किटेक्सार बा डेन्टेल बायदि केटेगरि वाइस थामहिनबा बेफोरनि मादाव टप 1आव माबे इनस्टिटिउटफोरा दङ बेफोरखौ नोंथांमोना चेक खालामनानै नायनोबो हागोन बा इन्जिनियारिं कलेज हिसाबै बबे इनस्टिटिउटआ बयनिख्रुइ टप, मेनेजमेन्टआव बबे टप, बेफोर केटेगरि वाइस होखानाय दं। नोंथांमोना
indian.org वेबसाइटआव थांनानै बेफोरखौ खबर लानो हायो। नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय थादों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों फोसावनाय गोदान भिडिअफोरखौ मोननो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।